दख'ना बागुलांनाय समफोरबायदि सानसेनि हाबाफारि लानानै दिनै बैसागुनि जि गिबि खालार बे गिबि खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे तामुलपुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' माहारिनि जे हारिमु बेखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों दिनै 19 बोसोर जोङो फालिबोगासिनो दङ आरो दिनै जोबथा हाबाफारि बायदियै हारिमु मोनाबिलि आयदा दा बेवहाय जोङो जोंनि जाखांफुनाय माखासे लाइमोन मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोदों आरो बे हाबाफारिखौनो बेखेवनानै होनो थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा गेवलां प्रमद बर' सार बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा जोंनि जौसाङाव सफैबाय आरो जोङो दान्दिसे समनि उनावनो बेखेवगोन बिथां सारखौ सफैनायनि थाखाय गिबियावनो साबायखरखौ बावदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय तामुलपुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसेयावनो बानजाय आफादनि मासिगिरि बिकास बर' गाहाय लिंथुमगिरि कमल बर' लोगोसेयावनो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि मोनसे समनि तामुलपुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बर'दान सियारि सार बिथां लोगोसेयावनो जिल्लानिनो गाहाय नेहाथारि सन्मानीय अमर गणेशनाथ डांगरिया और उपस्थित तामुलपुर ब्लक इउपिपिएल सन्मानीय सभापति লগতে বক্তব্য ব্যাপকগণ তো এই সময়ও बे समाव मानगोनां गिबिनि जे हारिमु मोनाबिलि आयदाखौ मानगोनां बेखेवगिरि सार बिथां गेवलां प्रमद बर' बिथां सारखौ दख'ना आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय आरो सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय खावलायबाय बे समाव बेखेवगिरि सार बिथांखौ गावनि बेखेव बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आङो खावलायबाय आगुनि बोसोरफ्राव फालिनाय बायदि देग्लायबो तामुलपुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसो फालिनाय बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंदों आरो बेनिनो मोनसे हाबाफारि हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय आंखौ खाबु होदों दा बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बाहागो लानो हानाय साफ्रोमबो देरसिननो आंनि खुलुमनाय आंनि समान आरो दुइसिननो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय गोदान बोसोराव बयबो आलो गोजोनै संसार जानो हायो बयनिबो न'खराव अनलायनाया थायो आरो बयनिबो जिउनि जिफोर सिमां एबा आसा बेयो मोगथाङाव महर मोनो बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आरज गाबबाय अखा बांखाब्लाबो जेरावबो देग्लाय बैसागोखौ गाजा गोमजायै खुंदों थांनाय बोसोरनै कर'नानि थाखाय जोंनि समाजारि हाबाफारिफ्रा थाद'नो गोनां जादोंमोन नाथाय देग्लाय कर'ना गैया बिसायख'थिबो गैया मोजां मोनसे सम मोननायलाय सारा आसाम नाङैनो सारा बिटिआर नाङैनो बयबो बैसागु खुंनो आखायाव लादों बैसागुआ जोंनि माहारिनि फोरबो रंजालि बैसागु आरो बे बैसागुआ जोंनि जिउ खुंनायजों जोंनि सोदोमस्रिजों जोंनि हारिमुजों जोबोद खाथि सोमोन्दो थानाय बयनिख्रुइबो गोनांसिन मोनसे फोरबो दा बे फोरबोखौ मिथिस्लाबै समनिफ्रायनो जोंनि माहारिनि सुबुंफ्रा बेखौ फालिबोदों
आरो ओरैबायदि मोजाङै फालिदों जि बैसागुआव जोङो बयबो बाहागो लानो हायो। बर'फोरनि जि बैसागु खुंनाया गुबुनफोरनिख्रुइ एसे जुदासिन। आथिखालाव बियो जौसाङाव फैबाय, नाथाय गोदो गोदायनिफ्राय गामि गामि बैसागु जानायनि गेजेरजों जोंनि अनलायनाय, जोंनि खौसेथिया गोख्रों जायोमोन आरो आथिखालावबो बेयो दङ। नाथाय समनि बाबेनायाव, समनि सोलायनायाव जोंनि माहारिनि सुबुंफोरनि गोसोआवबो माखासे सोलायनाय फैदों। आङो दिनैनि समाव बेखौनो खावलायनो सानो, मोनसे हारिनि सिनायथि, मोनसे हारिनि थामोनथाया मुलुगाव अराय गोजोर जाना थानांगौब्ला जोंनि हारिमुखौ जोङो सिबिनांगोन, जोंनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बे हारिमुवा गुबैयै जेरैबायदि दङ बेबायदिनो जोङो बेखौ लाखिनो नाजानांगोन। जोङो बेखौ सोलायनानै एबा गुस्लायनानै महरखौ जुदि सोलायहोयोब्ला अब्ला जोंनि हारिनि सिनायथि, हारिमुआव माखासे जेंनाफोर फैगोन। दा बेनिखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर दख'राखौ साबायखर बावदों जे बिथांमोना बायदिसिना थासारिजों मोगा मोगि जानानैब्लाबो बे बैसागो फोरबोखौ खुंबोदों, इयुनावबो खुंबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों। दा बेवहाय गिदिरफोरखौ मान होनाय हाबाफारि लादों, बैसागु मोसानाय हाबाफारि लादों। दा बेफोरो थाबाय थानांगोन आरो इयुननि समाव जोंनि बैसागु मेथाइफ्रा बयबो बैसोनि थाखाय जुदा जुदा मेथाइ दङ, गुबुन गुबुन थाखोनि थाखाय जुदा जुदा मेथाइफोर दङ। दा बे गासैखौबो जोङो फोथांनानै लाखिनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै थानाय समाव क'क्राझाराव गोबां सम जोङो बैसागो खुंबोदों, दिनैबो खुंदों गाजा गोमजायै। आं बाहागो लानो हायाखै। गोबां बोसोरनि उनाव दिनैनो मोनसे गिबि बैसागो जेराव आङो बाहागो लायाखै। गोबां बोसोरनि उनाव दिनैनि सानाव आं गावनि गामियाव एबा तामुलपुराव दङ। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला लेभेलाव, दख'रा लेभेलाव जेरावबो बैसागुखौ खुङो, माहारिनि माखासे फोरबो आरो हाबाफारिफोरखौ लायो। बेखौ जों अराय सम लालांबाय थानांगोन। सोरबा बावनो नाजाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ बावनो मोननाय नङा। मानोना हारिनि थांनाय थैनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबसिन सानग्रा आरो मावग्रा आफाद जोंनि माहारियाव गैथ'वा। दा बेनिखायनो जोंनि बैसोगोराफोरखौबो लिंदों, गासिबो थाखोनि सुबुंखौ लिंदों आरो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंदों। बेनि थाखाय आङो साबायखर बावबाय। आङो मोनसेल' खावलायनो सानो, दिनै जोंनि हारिनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैदों। गोबां सम माखासे हाथियारनि जेंना, सोमावसारनाय बायदिसिना थासारिफोर जानानै दङमोन। दा बे मोजां थासारिखौ गुसुं समनि थाखायब्लाबो जों मोननो हादों। बेखौ जों बयबो मोजांनि थाखाय बाहायनांगोन आरो बेखौ सोलोंथाइनि बिथिङाव गोख्रों जानो थाखाय, रांखान्थि बिथिङाव गोलाव बुंनो सानाखिसै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावनाय दांनायाव जों बयबो मदद होनांगोन आरो दिनै मोजां थासारि फैनाय लोगो लोगो जोंजों रायजो जाग्रा माखासे हारि माहारिनि सुबुंफोरजोंबो जोङो गोरोबनांगोन। मानोना जोंनि थांखियाव सहैनांगौब्ला बिथांमोननिबो जोंनो मदद नांगोन। दा ओंखायनो दिनै जेरैबायदि जोङो नुनो मोनदों, बावैसो दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्ली बड' एस'सिएशनजों लोगो नांनानै बैसागो मेला खुंदों। बेवहाय बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारिनि मोसागिरिफोरखौबो लानानै थांदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेयो जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों। जोंनि हारिमुखौथ' जोङो जौगाहोनांगोनानोखा, जोंजों रायजो जानाय सुबुंफोरखौबो जोङो लाफानांगोन। मानोना मोनसे हारिमुवा जौगानांगौब्ला बेखौ बाख्नायग्रा गुबुन गुबुन हारिनि हारिमु एबा सुबुंफोरबो थानांगोन। जों हारसिङैल' बाख्नायनानै, जों हारसिङैल' साननानै बेखौ जौगाहोजोबनो हानाय नङा। नंगौ, जोङो हारिमुखौ अननाय, हारिमुखौ सिबिनाय, हारिमुखौ जोथोन लानाया जोंनि बिबान। नाथाय मुलुगाव गुबुन गुबुन हारिमुफोरखौ जों जुदि कम्पारेटिभ मोनसे स्टाडि खालामोब्ला बेखौ बबे मोजां बबे गाज्रि बेखौ जुदि नायनांगौब्ला गुबुन हारिनि मानसिफ्राबो जोंनि हारिमुखौ बाख्नायनो हानाय मोनसे थासारियाव लाबोनांगोन। बेखौनो आङो साबायखर बावो। আজি ৰঙালী বিহুৰ এই শুভ মুহূৰ্তত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি সাংস্কৃতিক সন্ধিয়া উদ্বোধন কৰিবলৈ মোক সুযোগ দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছো। আৰু এই চেগতে মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ৰঙালী বিহু বৈশাগু উদযাপন এই কাৰ্যসূচীৰ দ্বাৰা তামুলপুৰৰ আমাৰ জ্যেষ্ঠসকলক মই নমস্কাৰ জনাইছো।
মোৰ বন্ধুসকল আৰু ঘনিষ্ঠসকলক মই হিয়া ভৰা মৰম আৰু ওলগ জনাইছোঁ আৰু ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ নৱবৰ্ষত যাতে সকলোৱে শান্তি সম্প্ৰীতি মৰম স্নেহৰ মাজেৰে নিজৰ সময়বিলাক কটাব পাৰে আৰু লগতে সকলোৰে জীৱনৰ মনৰ আশাবিলাক পূৰণ হয় ভাল এটা সমাজ গঢ়িবলৈ আমি যাতে সফল এই কাৰ্যসূচীত সফল হ'ব পাৰোঁ আমাৰ ছাত্ৰী ছাত্ৰীসকল খেতিয়কসকল আমাৰ বিভিন্ন শ্ৰেণীৰ সকলো শ্ৰেণীৰ লোকে যাতে নিজৰ নিজৰ জীৱন সংগ্ৰামত সফল হয় ইয়াৰ কাৰণে ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আজি আমাৰ বিটিয়াৰ অঞ্চলত পৰিৱেশ যথেষ্ট সলনি হৈছে ভাল এটা পৰিৱেশ আহিছে সকলো বিহু উদযাপন কৰাই নহয় সকলো আমাৰ সামাজিক কাৰ্যসূচীবিলাক খুব ভালদৰে এই বছৰ উদযাপন কৰি আছো এতিয়া আমাৰ মাজত হিংসা নাই হত্যা নাই কোনো এটা জাতগোষ্ঠী আনটো জনগোষ্ঠীৰ প্ৰতি বেয়া ভাৱ নাই সকলো মিলি আমি একেলগে আছো আৰু সেই পৰিৱেশৰ কাৰণে দীৰ্ঘদিন ধৰি আমি বাট চাই আছিলোঁ আৰু এতিয়া এই পৰিৱেশ আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ অনাগত দিনতো যাতে এই পৰিৱেশ আমাৰ সমাজত অটুট থাকে ইয়াৰ কাৰণে আমি সবে মিলি কাম কৰিব লাগিব ইয়াত ৰমজানী বৈশাগু পালিছোঁ ইয়াৰ আধা কিলোমিটাৰ দূৰত ৰঙালী বিহু উদযাপন হ'ব সকলো একেলগে অংশগ্ৰহণ কৰিব লাগিব কোনোবা এটা সেলিব্ৰেশন কৰিছে উৎসৱ উদযাপন কৰিছে এইটো কাৰ উৎসৱ এইটো কথা নাই আমাৰ এই উৎসৱ এইটো আমাৰ বাপতি সাহোন ৰঙালী বিহু জাতীয় উৎসৱ একেলগে আমি আগবাঢ়ি যাব লাগিব মই দীঘলীয়া কথা নকওঁ বতৰে আমাক ইমান ছাপোৰ্ট কৰা নাই পদক্ষেপত আজিৰ কাৰ্যসূচী সফল হয় আৰু লগতে যি এটা কাৰ্যসূচীত মোক দায়িত্ব দিছে এইটো উদ্বোধন কৰা বুলি ঘোষণা কৰিলো আমাৰ হাৰিমু মনাবিলিকো বিশেষভাৱে নামে পুজোবাই গোজोन्थों मानगोनां बेखेवगिरि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सार बिथांनिसिम बे समाव रोजा रोजा साबायखर बावबाय सुंद' समनि गेजेरजों जे मोनसे माहारि दानायनि जे मेहेरगोनां बिबुंथि बिथाङा लाखिलांबाय आरो थारैनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ लोगोसेनो बर' माहारिखौ मोनसे हारिमुखौ लानानै मोनसे सोद्रोम माहारि दिनै बुहुमाव जुदि सिनायथि मोनदों होननानै जुदि जोङो बुङोब्ला दिनै जाय बेखेवगिरि मानगोनां गेवलां प्रमद बर' सार बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम बिबान लाबोनानै सोलोंथाइ बिथिंजों जा बर' माहारिखौ फारफ्रोमबो बिथिंजों जौगानायनि जे माखासे जे आयदाफोर माखासे जि हाबाफारिफोर बिथाङा जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो माखासे मावथांखिफोर होबोदों जाय मावथांखिखौ दिनैनि इयुन जोङो बर' फरायसा आफादनि जि मावथिफोरा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मिशन क्वालिटी एडुकेशननि जि माखासे हाबाफारिफोर दिनै मावगासिनो दङ बिथां सारानो बै समाव आफादगिरि गोलाव सम थानायाव बिथाङा जोंनो रनसायबोनानै होबोखादों आरो दिनै बिथांनि जे रनसायबोनाय हाबाफारि बेखौ जोङो मावबोबाय थादों आरो अरायबो बिथाङा मिजिंथिनाय बायदि जोङो मावफुंलांबाय थागोन सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होनायनि थाखाय आरो এই সময়ত মই এজন ব্যক্তিক চিনাকি দিব ওলাইছো আমাৰ চেণ্ট্ৰেল ইউপি বোৰ্ডৰ সন্মানীয় অৰ্গেনিং ছেক্ৰেটাৰী স্বপন দাস ডাঙৰীয়া ছাৰক নিজৰ চিনাকি দিয়াৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো আৰু আমাৰ অংগঠন সমিতিৰ সন্মানীয় কনভেনৰ কমল বড়ো ডাঙৰীয়াক মই এখন আৰম্ভণি সমৰ্থন জনাবলৈ অনুৰোধ কৰিছো আৰু দিনৈৰ যি হাবাফাৰি বেকাৰী হাবাফাৰিকৈ নিশ্চয় অনুপ্ৰযোগ